प्रिन्सिपल बसुमतारी आङो सालबारि फरायसालिमानि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दा आंजों लोगोआव दं जिएस जेनेरेल सेक्रेटारि सालबारि फरायसालिमानि बिथाङा फंनैसो बुंदो सिगाङाव जिहेतु दिनै जोङो 6टा जनबस्तिया एसटिनि थाखाय डिमान्ड खालामबाय दंमोन बेनि हेंथायै जोङो जि हाबाफारि दंमोन बे हाबाफारिया मोजां जानानै थांबाय जेब्लासिम बिथांमोना 6टा जनबस्तिया जेब्लासिम एसटि डिमान्ड खालामनाया स्टप जाया अब्लासिम जोङो बुहुमाव थानाय ट्राइबेल सुबुंफोरा जों जेब्लाबो होबथाबगोन बेनि थाखाय जोङो रेभलिउसन खालामगोन बे रोखा जिहेतु दिनैनि हाबाफारि बे हाबाफारिया प्रटेस्ट होनाय हाबाफारिया जोंहा मोजां जानानै थाबाय बेयाव गुबुन फरायसालिमानिफ्राय गुबुन कलेजनिफ्राय नुजाथिफैनो हानाय फरायसाफोर दं सालबारि हायार सेकेन्डारिनि जुनियर कलेजनि दा बेखौनो बुंनो थांगोन जिहेतु 6टा जनबस्तिया एसटिखौ डिमान्ड खालामबाय दं बेयो इम्पसिबल नङा बे मोनसे जाथावना नङा जोंनि थाखाय जों बेनि थाखाय जोङो थोजासे नङा नंगौना नङा बेयाव बेनि थाखाय जों गोजोनाखै जुदि बिथांमोननो एसटि होयोब्ला एसटि होनाय लोगो लोगो थाखानाय एसटिया थाखानाय ट्राइबेल माहारिया गोबां खहा जागोन बे मोनसे रोखा नंगौना नङा गोदो जोंखौ जेबायदि नासयोमोन गोदो जोंखौ ट्राइबेल सुबुंफोरखौ मुगैयोमोन बे एखे जेनेरेसन बे एखे सिटुएसनानो थांगासिनो दङ बिथांमोननो जुदि एसटि होयोब्ला जोङो गाबोननो जेनेरेसन गाबोननो ओबिसि जानो थांगासिनो दं गोदो जों जेरै थागोन बेबायदिनो जों जानो थांगासिनो दं जुदि बिथांमोननो एसटि होमारोब्ला जोंहा गोबां खहा जागोन नाथाय खायफा लिडारफोरा बुङो बिथांमोना बुङो जुदि बिथांमोननो एसटि होयोब्ला जोंहा थाखानाय एसटिया जेबो खहा जाया नाथाय खहा जायो नंगौना नङा डेफिनेटलि खहा जायो जोंहा मा खहा जायो बिथांमोना बिसोर साननो हाया नामा जे माखासे जबनि बेलायावबो जों कम्पिटिटिभनि बेलायावबो जों खालामनांगोन दिनै जों बिथांमोनजों गादबजानो गोनां जागोन बिथांनि पपुलेसन 6टा जनबस्तिनि पपुलेसना गोबां 1 कोटि नाथाय जोंनि बुहुमाव थानाय ट्राइबेल माहारिया 17टा जनबस्तिनि ट्राइबेल माहारिया बिथांमोनजों जों कम्पेयार खालामनो हानाय नङा आरो बिथांमोननो जुदि एसटि होयोब्ला बुहुमनिफ्राय वेस्ट बेंगल गोदो 19 बोसोराव जिबायदि जाथाय जादोंमोन माइग्रेसन जानाय बे माइग्रेसना जोंनि आसामाव गोसारगोन दिनै आसामाव एसटि होनाय लोगो लोगोनो वेस्ट बेंगल बबा झारखन्ड बबा तेलेंगाना बिथांमोननिफ्राय माइग्रेसन जानाया माइग्रेसना जोंनावबो जागोन नाथाय बे जोंनि आसाम जोंनि हादराव जों जोनोम मोनदों आसाम रायजोआव बे खन्दआव जों माब्लाबाबो जों एसटिखौ होनो हाया नंगौना नङा बेनि थाखाय जों खुदि जादों जेमान बुहुमाव थानाय बर'सा खौसे जा आरो बर'फोर ट्राइबेल माहारिफोरा जेब्लाबो गसंथगोन आरो बेयो मोनसे रोखा नाथाय बेखौ जों बुंनांगोन बे मोनसे रोखा जे एसटि होनो नागिरदों जोंहा हाग्रामा मल्लिक सार बिथांमोनखौ जों जेबो बुङा जों लिडारफोरखौ जों सोंखारिनांगौबो गोनांथि गैया सोरबा हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ जों सोंखारिनो गोसो गैया बिथांमोना दि 6टा जनबस्ति एसटि होनो नागिरदों मानि थाखाय बेसोर गेदेर सोंलु बे गेदेर सोंलुआनो जाबाय बेनि फिननायखौ जों मोनबाय बेनि फिननायानो जाहैबाय बिथांमोना गावबा गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखायल' एसटिखौ होगोन होननानै बिथांमोना खुगा खुलिदों नाथाय मानो गिबिनि थाखायनो 6टा जनबस्तिनि बिथांमोना पलिटिकेल राजखान्थिनि थाखायसो बिथाङा एसटि होनो नागिरदों नाथाय बे जोंनि थाखाय साखा दङ जों जेब्लाबो सिरि जानानै थानाय नङा बेखौनो जोङो दिनै रेलि खालामबाय गोजोन्थों।